Wow. Macam kena guys. Wah nih. Nơi. Wow. Kauti. Kauti. Jangan vlog mana guys ini? Mancing. Sorry. Ayo terkenal ini apa? Lanjut juga. Nangkap vlog. Tôi lâu lâu cơ phơ rồi, cái video này như vậy cái vlog YouTube channel là vừa cái này so di này kar right kali na gider na जोङो dayo ini bikin selfie lagasino बिथांमोना आंजों फैफादो फट' लागासिनो आरोना बिथांमोना ओमफ्राय नै स' भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम दिनै माने जोबोर इन्टारेस्टिं जागोन लोगोफोर भिडिअ नायनो स' भिडिअब्लालाय भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम माबेलाय खासिया बोरो सालायबायनो kamera boriya trailernya mana videoa videoखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालायदो आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालायदो बिथिं माइ गायगासिनो सिख्लाफोरा सिख्लाथाम फुरिलायनायलाय ड्राइभारखौ बाइकसिनो होना नै या ड्राइभारा थिगानो तेरे दिल बिच मैं हूं ना जों दायो खैराबारि टाउन सहैसिगोन दायो जोङो थांगासिनो जों माइ गायदोनाय माइ माने जोंनिया खासे नांगा ब्लगार दङ मोनथिं बिथाङाबो हेलो मोनथिगौ बिथाङा ब्लग बनायगासिनो मोनथिं sorry ayo terkenal ini apa lanjut juga naंगा ब्लग ब्लॉगर आरोना सबरम कंटेंट बना रहा है आप लोग देखो मेरा कपड़ा भी नहीं है अभी एसी अभी तो फिर भी मैं कपड़ा नहीं पहना जों दायो खैराबारि टाउन सफैबाय लोगोफोर तो हमारा टाउन आ चुका है खैराबारि टाउन सफैबाय जों दायो तो थोड़ा देर बाद बनाएगा अभी जस्ट इधर ही रुकता हूं टाउन चला 12 देर मोने लाना खैराबारि टाउनखौ नायना लादो फिसाब्लाबो एसे मोजां माल बेसादफोरखौ खमावनो मोनो जानाय लोंनाय सब मोनो मा जानो मा लोंनो मा नांगौ आरोना सब खमावनो मोनो नोंथांमोना माबाफोर बायनो गोसो दङोबा फैबानो जाबाय सब बुस्थु खमाव मोनो आरोना जोंनि टाउना बिदिनो बैथिंबो दङ माने जों देखायजोबनो हायासै माने जों दायो टाउनाव बेरायनो फैयाखै मानोना जों दायो गुबुन जायगायाव माने थांगासिनो आरोना जास्ट राइड खालायगासिनो आरोना कारखौ दिनै kerja bukan? Oh, ambil kan? Jangan marah terus. Ambil kan saya. Ini lagi kok. Aku so, aku jawab namanya kok. Aku mudah kayak sini. Namun tadi tuh verkau lain orang kasih dia verkau lain. Hah? Gasri arena जोंनिया नै दसे खमाय थानांगोन जों साइडआव माने सिदा जों दैमाखुसि लाइनाव थांसै आरोना दायो नै
जों दायो दैमाखुसि लाइनाव सिबना हो नोंथाङाबो दैमाखुसि लाइन सिबना हो नोंथाङाबो दैमाखुसि लाइनाव जों थांगासिनो दङ दा Nơi Gargauti East. Gargauti Boleh place này đây đây là xong lại bay place Krishna bay xe này cái gì nữa Gargauti East. Nơi ya này perjalanan. Baganजों bagan बेखिनिया साहा बागान गोजाफोरो बैजाबो Boleh moजां नाङो आरोना लामाया बाय गाज्रि नांदों आरोना लामा गाज्रिनि थाखाय मैदेर फैयो आरोना लोगोफोर बिथिं मैदेर फैयो हाग्रानि मैदेर अमा जानला मोनला भिडिअ शुट खालामखायो रा Mana? Ini moजां खोनायाखैलै mana? खोनायाखै लामा मोजां बायदि गोमसारा ayo गारि दो फैनायालाय कार दोनलाय नोंलाय बहा दं दालाय ओमफ्राय दालाय दखानावलाय मा खालामो हा खैथासोआव दिहुनदोनो हा Kelas apa ini? Aku udah nih, aku sih tolong kayak, nggak mau tolong nggak? Mana? Hari, जों दायो स्किटिस क्लाबो देखायगोन नोंथांमोननो साइड जा हेलो ini tokonan ya Bino ayo फ्री खालामो नैया नैबे आरो माइबानो मन्दिर बाव आरो स्किटिस क्लाब देखायनो सानदों जोङो गासिबो जोङो आन्दायबाय बर्तमान जायगाखौ नै भिउखौ नायना ला एसे एकदमबारे आन्दायबाय ओइले इयावसो दोङो इयावसो मोनसिगोन जों दा बर्तमान माबा बुस्थु लांनो फैदोंमोन जोङो